औ दे बेवहाय माबा माबि बखिगासिनो दङ आयंआ। माबा माबि मा मा होनदों, मा मा होनखो आं बुजिस्लाबा जायो। लाबोनायाथ' लाबोगौमोन। दे आयं। खोनायथावथारोलै आयै, खानायाबो मोनजोब्बाय। ओमफ्राय गाबोन गोसोमखौ लाबो। गोमोन गोसोम। दा दा। जागोन जागोन, जाथारगोन। मानसि नांगौ आयै। जाथारगोन आयं, जाथारगोन। हाबायावनो बेबायदिसो। नै मालाय बेखौ खामानि मावगासिनो दं, बेजोंहाय ओंखाम जाहोगोन जाहैदों गाबोनहाय। नै बेयावहाय बायदिसिना खालामबाय नै। एन्जर गुदुं ना मा खैला गुदुं जाखो बेलाय? हनै दे आयं, दे नोंबो होनदो माबा माबि डाइलग होदोलाय। आंलाय मा डाइलग होबावनोब्रा? औ, नों आयं हिनजावखौ बोरै मोनबोआ? आङो औ। गोदो आङो थियेटार सोलोंनायाव औ। गैया मा खालामनो होननाया सोलोंनायाव आं बे हिनजावखौ मोनदों रा। आচ্ছা, नोंखौ फसायोमोन नामा बेलाय, ना गोसोथोलायना लानायनि बियो ना नायनानै लानायनि? पाउदार फुननानै जा मोजां सेहेरा जादों। ओमफ्राय? एकदम सोमज्रोज्रो जा बरिया नुनानै आंबोथ' माबा मोसाग्रामोन सारेगामा। सारियामा। सारेगामा मोसाग्रामोन नालाय। औ। जाबादि बरिया ड्रेस खालामदों आयु, सोरबालाय हारसा हौवाना, हारसा हौवाना बर' हौवासो बेलाय होनलायखादों। नोंखौहाय? औ। आচ্ছা। ओमफ्राय फुनानै नायब्ला नै माथो बर'सोलाय रानदोंदों, मा लानोबा हागोन ना हाया जाखो आंखौबा मुलुगाव मानो बिदि जाखो दा। आচ্ছা। आफाया नागाव। आयुदि मुलुगाव मानो बिदि जाखो, मुलुगाव मानो बिदि जाखो औ। आफा। लागाव लागाव। ओमफ्राय बेयावहाय मा जाहोगोन, मा खालामगोन होनदों? ओंखाम दोनगोन? न' ओंखाम दोनग्रा। ओंखाम दोनग्रा। औ, ओंखाम दोनग्रा माने माबानि गिर्जा न' गोदाननि। आচ্ছা। माने बस जाहोगोन बहाय। बेयावहाय ओंखाम औ। संनानै दोनगोन। ओंखाम संनानै दोनगोन। ओमफ्राय जोंनि सेक्रेटारिया नैबे ओंखामनि सेक्रेटारि ओंखाम खालामग्रा बियो। ओंखाम संनानै खुरुमना दोनग्रा। बै। ताम। औ दे। दे दे दे, मोजां माव दे, मोजां माव दे। आयंआबो गोदोनि बे मानसिया एकथिनिया गाग्रा, ओमफ्राय जेबो फाव खालामना खोन्थानो रोङा दासिमबो। एकथिनियानि गोदो नोंसिनि समावहाय बे बिराद हिटमोन ना माबा दंमोन, मा होनोमोनलाय, नाम्बार 1 टप 10आव दंमोन बियो। दे खोन्था दे चन्द्रमालिनिखौ। दे जानानै। दे दे दे। फाग्लासो साफायजायो बिदिखौ। दे दे दे, नै आगै थास' खानायाव। औ। आयै सानैजों रायलायदोंमोन। औ। Oh my God! नै आगै थास' खानाय। मैगं खानायाव। सैया सैया मानो औ। खालायबाय। औ दे औ। सैया सैया। नै बायदि हौवाखौ नायफिनगोन। आयै सेस। बेखौ नायनो लुबैबाय। मा दाननो नांगोन नामा, दानमारगोन नामा नोंलाय? आंनाव दङलै, गैया नङा दङ। ओमफ्रायो आयंआ आयं हिनजावखौ लानानै आरोबाव माबायदि संसार जानो साननानै लायामोन? संसाराव रायजो जानो होननानै आं लाबोदों। औ, जों मिलायदों। औ। गोसो थोलायदों। औ। गोसो थोलायदों, दा हाबा जालायबाय। औ। दा जों मोजाङै मोजां बोराय खेब बुरै खेब जों रायजो जाबाय। ओमफ्राय बेबायदिनो संसाराव आयंआ माने मिलायलायनानै रायजो जानांगौ। आयंआ हिनजावखौहाय माबाफोर रागा जोंनानै बुफ्लांदोंना बुफ्लाङाखै माब्लाबा समावहाय रागा मालाबा जोंनानै? बुखांदों खेबसे खेबनैया, होमब्लाबो मिलायलायदों, होमब्लाबो अनलायदों। फारसे थाइसेखौनो थाइनै खालामना जादों। लागा ना ससेखौनो खेबस'लायनानै दा जों अनलायलायदों। दा जोङो दासिमहालागै जोङो आफा इसोर। नोंनालाय बेसे आखु मोजां। नै जालायबाय जासिगोन। नों आयंखौहाय आयं हिनजावखौ गोसोथोना लाया ना नायनानै लाया? नायनानै होनांगौ। दे। आङो मोजां। सोरनाबा सोरनाबा। गोसोथोना लाया ना खामना लाया होनदों जाम्बा। दाननानै दोनगोन।